हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि आलारि दैमारि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय थेवबो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा जालांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै मा आङो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना अस्मिता ओइ नै अस्मिताया माबा मिस्टां फिथाइखौनो माबा बैग्रि फिथाइ साननानै जि जाखादों अस्मिताया अस्मि बे मा फिथाइमोन बियो बैग्रि बायदि नुथारो नालाय मा फिथाइ होनदां बे मा फिथाइ बियो मा फिथाइहाय नों मिथिया मा फिथाइ दावलाय हाय नुदोब्रा खनसे हाय नुदो खोमसिसि नुदों माथो गैथारो आंबो अस्मिता मिस्टां फिथाइखौसो जा खागासिनो बैग्रि फिथाइखौ ना मा फिथाइ बेयो बैग्रि फिथाइ नों जागोन जाजायाथ' बेयो अमायाबो बै जाहैबाय अस्मितानि बिफा खामानि मावगासिनो अस्मितानि बिफाया खामानि मावगासिनो नै जोंहा आलु गायबाय नालाय आलु गायनायखौथ' देखायनो हायासै आङो ओमफ्राय आलु गायबाय आरोना जोंहा दहाय फुङावहाय ओमफ्राय बेयावहाय मोसौ हाबिनि बोरमा हाबिनि औवा बेरा होनो नागिरदों आरो दा औवा बेरा खानायखौबो नोंथांमोननो खिथागोन आङो अमाया नै जोंना जुजु अस्मितानि अमा नामा बेयो हाय गथ' अस्मितानि अमाया नै गन्थङा आदार बिदों अस्मितानि अमाया जोंना माइया दैयानो देन्जारखा आरोना दाबो राना दैयानो माइ फिथाइयानो थाइजोबलायबावबायसो जोसा ओंखारहांबाय दा ओइलाय ना बै गोसोम गोसोमानो जोसा दा नैबेनाबो एसे जोसामोन आं गायनो मोननाया नैबे ससेना खोथिया गैयियाव गायदेरनाय नैबेना औवा खाथिना गेलेमजोब्बाय आरो दाखालिनि बार बारनायजों गेलेमजोब्बाय नै ओरैजाय नङाबा नै जोंना औवाया गोमो अबेबा माबाना गोसोम जाबावदोंसो ना ओमफ्राय गोमोसो आरोना जोंना बे औवाया गोमोजोब ओरै बिफां गुदिनिफ्राय गोमोजोब बिजौसिम गोमोजोब औवाया गोथां नङा आरो बे गोमो येल्ल' कालार बेखौनो दाननो नागिरदों आरो दायो गोरायाथ' मेरला दङ ना माथो बोरायाथ' जारला दानिया हाजार गोबाव जाबाय नोङो औवाखौनो hey Asma मा गारहरदों फैद' औवा हास'नो नागिरबाय नै मिस्टार हासबेन्डआ औवा हास'नो नागिरदों हास'बाय नैबे दानखानायानो हास'खानायानो ओइ र' माबाबाय आरोना नांथानानै दङ बियो बे दा हास'नाया गोलैबासो बेबो गोलैगोन आरो औवाया बे हाबगोन बोरैबा नै मावदोंहाय गोलैगोनबो औवाया गोलैबाय ना नै बेखौबो बोनो हासिगोन एबार आरो हाबावो हाबावा
नै गाखोसै औवायाव नोंहा था गिदिरथार औवाया औवायाव गाखोनोसै नै फैद' गाखोनोबा नै आं गाखोनोसै हामदों दोनानै लाबाय बरिया ब्रुम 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 गाखोबाय नै आंना हरलाय अमाजों गेलेदों मेरायजागोन इयो दा हनै नै गाखोनोबा जेबो मिथिखाया औवा हास'नायाव जिरायबाय आं दायो नै फैद' नै जिरायनोबा नै बे औवायाबो माबा नांथेबाय थादोंहाय डिस्टार्ब न' सिफायनांगौमोन बेखौ हनै अमाया अरखोनो नागिरदों डिस्टार्बबाय बे औवाया जिराय जि डिस्टार्ब दे बे अमाया नै र' नाय नोंखौ नै इयाव बे औवाया नोंखौ डिस्टार्बखा मालाय भिडिअ बानायनायाव ओरैसो खाथानानै दोननांसिगोन बबिया बेफोर खालामदों जोंनि सिटांखादोंना दायो जोंनि सिटांखौ फानहैनोसै हाथायाव जों हाथायाव फानहैनो होखादों ना जोङो हाथायाव फानहैनोसै सिटांखौ बियो बैग्रि फिथाइ जानोबा नोंथांमोना जोंनाव जाफैनो हागोन जोंना मोनग्रोबाय नै बैग्रि फिथाइयाबो मोनग्रोबायना आबाव गैया